Hi guys, आङो फैयै फैयै दायो सफैबाय मोनसे जायगायावहाय आरोना थारमाने आङो जि जायगायाव फैदों बेखौ नोंथांमोननो आं खिन्थाना होनोसै माने मिला भुटानाव फैदों आरो सानद्रप जंखार होननाय जायगायाव फैदों दायो आङो मोनसे जायगायाव दसे थाथ'दों आरोना बिराद माने गरम अब्लाबो फैबाय दा नोंथांमोननो आं देखायबाय थानोसै आरोना जायगाफोरखौ लासै लासैहै आरोना जों थांगासिनो दङ मोनहैयाखै आरो एकदम बोरिया नांखादों जायगाफोरखौ एकदम माने बुंफुं सिं सिं आरो माब्लाफोर फैयाखैबाला फैदो जों थांबाय थानोसै दायो माने गेट पासखौ खालामना लानायनि उनावसो माने हाबनो मोनसिगोन आरोना रायजोफोर थांबाय थादों बेफोर गासैबो माने इण्डियानि गोलैयोना इण्डियानि गोलैयो आसामाव गोलैयो जोंफ्रा सेस दिनै फिउसखा तामाम ने गैला जोंफोर नै साब्रैमोन जोंफोर थांगासिनो दं आरो दायो गाइस माने एकदम प्रब्लेम दिनै बिराद प्रब्लेम गरमाबो गरम अधिक गरम माथो खालामनो आरोना नै पुरा पार्किं गोजा आरो एकदम थांनो हाया जल्दिहै बेनिखायनो माने जोंफोरखौ थिनहरबाय जोंफोर साइड जाना थांनोसै फाय बिथायदो वेलकाम टु भुटान दिनै आं मोनफैथारबाय आरोना अरिजिनेल भटार कार्ड गारि लाइसेन्स गारिनि आरसि बेखौ माने नांथारगोन गेटआ नै बेयावहाय थांनांगोन जोङो बेयाव लाइन जानांगोन लाइन जानानै बेयाव पास लानांगोन बे पासआ बेयाव मा मा बिगोन बेखौसो मिथिला नैहाय पुरा भिर जागासिनो दोङो बायथ' गैया लाइन जाखानांसिगोन नै गाइस जोंफोरा माने लाइन जानांसिगोन लाइनथ' जाखानांगोन मेंबायना लाइन माथो पुरा लाइन नै गाइस आं लाखांबाय दायो नै आङो गेटनि बाहेराव दोङो दायो आं हाबनो हासिगोन आरो इसा मथे माने एकदम बेखौ लानो दरखार जाथारो भुटानाव हाबनोबोला दायो आङो डाइरेक्ट सिदा आरोना जुदि थांनोसै आं बाइकखौ लायग्रोनोसै फार्स्टआवनो गाइस मेंबाय आंखौ एसे बेरायग्लांदों आरोना जि जायगायाव फैनांगौ फैबाय जि मोजां नांखादों जायगाखौ एकदम माने बेलेग जायगा नांखायो माने जोंनि एरियाफोर बायदिखौ मोनखाया आरो माने फरेन बायदि नांखायो आरो जायगाया ना बिराद मोजां आं खिथिगासिनो दङ बेफोराव माने नोंथांमोनहा फैबोला मा जानो इसा गोथै मोनजाजोबगोन आरोना नै दायो आङो दुखानाव हाबनोसै मोनसे माने थान्दाखौनो लोंनोसै सानदों आरोना बिराद गरमखा जायगाया दायो माने एसे अखा दुमैबाय आरोना एसे अखा दुमैनायनि थाखाय एसे गाहाम नांबाय दायो लाइन दुखान दंजोबो नांला आरो बेयाव केराम गेलेगासिनो दं आरोना एसे टाइम पास खालायदों आरोना गरम बोथोरनि नै फैसा खिथिलाय दानाबा फैसाया नै जोंनो एक्सचेन्ज खालामना हरबाय जोंनि इण्डियानि आरो माबानि बेयावहाय मा नांगौ गासैखौ मोनजोबखागोन बिराद मोजां मोजां बुस्थु आइटेम्सनि दावदैफोरा माने एसे बेलेग आरोना फुदु हा जागोन थावसोबाल' जागोन जाबाय बिनियाव अखमियासो होनलांदों सासेया गोथाव सोनो हागोन Let me see this one. What is this one? Partap bole aro partap. Yes. Partap bole dang rokte. This one eating. You can eat this one. This is big intestine. Oh, nice then. Where did you buy this one? That one? Oh. How much rupees this one? 200. Oh, okay, nice. What is your name? What? They are playing carom, so nice playing. Oh, I'm pyromatic. Oh, brother, how many rupees? भैया आप बोलो इसको इसको कैसे बनाता है इसको इसका वो नीचे से खरीद के लेना पड़ेगा इसके साथ में खून मिलेगा ओ खून को में क्या बोलेगा और
मैदा मैदा ऐसे खून को ये मिर्चा खोरसानी है ना खोरसानी को पीछे बना के वो साथ में लगा के वो टिमुर होता है ना और वो टिमुर लगा के ऐसे करके बनाता है तो खाने से बहुत मजा होता है ये अभी खा के देखो आप लोग ठीक है इधर में घर से करने वाला है खा के देखो एक बार खाने से पता चलेगा ठीक है हमारा भैया से मिलके बहुत अच्छा लगा हम लोग आज ये क्या टाउन है ये टाउन समझोंकर टाउन में हम भैया को मिला है आज और भैया ने इसको बताया बहुत अच्छा है खाने के लिए और हम लोग को खाने दिया है हम लोग खा के अभी देखेगा ठीक है तो ठीक है गाइस बियो 100 आङो 100 फैसा होदोंमोन आरोना 100 फैसा होनायाव जोंफोरनो 70 घुरायना होबाय मात्र बिसोरो 30 ल' लादों आरोना जोंनि इन्डियानि फैसाया आरोना 15 थाखा ल'नो जों 20 थाखा लायो औ बिथा गारिखौ जों बेयाव दोनना लाबाय आरो जोंफोरो हटेलाव हाबनोसै आरोना जानला मानला गारिखौ जानला मानला जायगायाव दोननो हाया बेबायदि आरोना गाइस मेंबाय आं बिराद मेंबाय आरोना माने बिराद बोरिया मोनसे रुमावहाय थाफायबाय जोंफोरो बेयाव दसे जिरायनोसै जिरायखांनायनि उनाव मोनसे टाउनथिं बेरायहैनोसै आरोना लोगोफोरजों जमाहै दिनै माने थाबाय जमाहै मोजां नांदों आरोना भुटानाव हाबनानै माने फार्स्ट टाइम आरोना भुटानाव बेनिखायनो माने जायगाफोरा सोलायनाय नांदों बोरिया नांदों जों खारबावबाय रायजोफोर आरो बेयावहाय जायनो हेलमेट लाया बे आर से टेप खाजियालाव डाइरेक्ट बेनिखायनो स्कुटिबाबो बाइकबाबो जायनो बेखौ सालायगोन बेयो हेलमेट लाथारनांगोन बेयो हेलमेट लाथारनांगोन बे कम्पालसरि बेयो मोनसे नियमखा बेनिखायनो जोंफोरो स्कुटि सालायनायाबो लाबाय आंबो लाबाय रायजोफोर जोङो दायो फुट थांगासिनो दोङो माबा सिख्लाफोरखौ आरो नायबाला गैलालै जोंनि बर' सिख्लाफोरजोंनो एखेफ्राम बेखौ एसे दायो जोबोद थांगासिनो दङ सिख्लाफोरखौबो नायदों आरो जायगाफोरखौबो नायदों सेंग्राफोरखौबो नायदों गासैबो माने कमप्लिटेड मोजांखा एकदम फ्रिदम जायगाफोरा बुंनांला आरोना गाइस आं फैबाय बे जायगाया सानजुब जंखार आरो बेयावहाय हेलमेट गाना लाफानो दा थाबाय आरो बेवहाय ट्राफिक पुलिसफोरा बिराद मोजाङै माने नायो आरो जायगाफोरा बिराद मोजां साफा आरोना आं सफैबाय थायो बेवहाय बिनि रुलखौ मानिनानै सोलिनो गोनां जायो आरोना आं थांबाय थानोसै ओरैजायहाय ना नै बेयावहाय माने मोनसेबो दामि माने दाम खमि गारिखौनो नुवा नै आइसुजु होस्राबाय बिथिं महेन्द्र गते दंजोबो आरोना बुंनांला आरो बे लाइननि बारनाङा आरोना बे लाइनखौ फोनांनाङा बे लाइननि माने एसे सिङाव दोननांगोन आरोना ठीक है गथ'फ्रा ट्राफिक नै सानजुब जंखारनि मेन टाउना मेन माने बिल्डिं जिथिं दोङो बेनो आं नोंथांमोननो देखायबाय नोंथांमोना जुदि माब्लाबाफोर फैयोब्ला नोंथांमोना हाबदो आं एसे हेलमेटखौ सुनोसै पेट्रल पाम्पआव मोनफैबाय पेट्रल पाम्पआ जोंनिजों आरो भुटाननिजों बहुद डिफारेन्स दङ बेयावहाय जोंनिया जाबाय 98 पॉइंट बेसेबांबा दङ खिन्थु भुटाननिया जाबाय 64.54 बहुद सस्तावनो मोनदों रायजोफोर बेनिखायनो माने सोना लानोसै दायो